बहुत डेन्जर আছে দে দাউটো বাহ বলো কাটি জানা ইশারাতে ভিডিও করি আছে নাকি ভিডিও আছে তো সারি কিনে যোৱা বছৰটো একেবাৰে কম ওলাইছিলে 18 কুইণ্টেলে ওলাইছিলে যোৱা বছৰ সাপোর্ট কাটি দিয়ে দিন ডাটা দিয়ে দিন হ্যাঁ কোন নাঙ্গোब्रा खुन्दुब्रा माथो ओरैनोसो थागासिनो नोङो बुस्रिनो नांबावोसो नै जेबो जायाखैलै माथो दाबो बोरो हारसाफ्रा अबाव थांखो हारसाफ्रा हा दुब्लिबारियाव खनगासिनो दङ नै बस्थासे 20 थाखा करै टिका खनग्राफोरना दे माबारसो माबार बस्थाखौ खाथियाव लाबोब्रा दा थुन्दु मुन्दु बोरैलै जिरायनायल' जानायल' माथो नोङो बस्था बेसे जाखो नोंना हा होद आइया बोरै फैसा मोननांगौ बिदिलाय सो आरोसो हारसाफोर गैयियावनो सो माबार फटाफट हिनजावफोरजोंसो हिनजावफोरनोलाय मानो खनना होनांगौ जाखो टिटु खाथा लाजोबनानै नै एसेखौ सुना हरग्रोसै 51 दिनै देग्लायनि गया 90 पेकेट ओंखारनायहाय 90 बस्ता माखासे दानि लांबाय गारि फिसायाव दा बे दाग मोनसेयाव ओंखारदोंमोन 25 पेकेट 90 पेकेट 115 पेकेट ओंखारदों गासै दाग मोननैजों